ছাড়া মাকসুদাই স্কুলৰ মাজত ৰখি কথা ভালকে কবি এই কাইতলত ধৰবা আহে 2টা বজাত স্কুলৰ মাজত ৰখিবি নেকি তই স্কুলত কাইতলত ধৰবা আহে হা কোন দুটা টেঙা খাইছে ওই কথা ভালকে কবি এনে ভালকে কবি কথা नैबे सिस्टारखौ आङो एसे नुनाय बायदि मोनदों रियेलाव नङा मबाइलाव नुदों माने शर्ट मुभियाव नुदों आरो बेबायदिनो फेसबुक रिल्सफोराव नुनाय बायदि मोनदों दा नोंथांमोना फोरमायहरदो नैबे सिस्टारखौ नोंथांमोना सिनायो नामा बिनि शर्ट मुभि नायोमोन नामा नैबे भिडिअ'आ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन मानो होनोबा जोबोद गोनांथि जागोन सोरनि थाखाय बै सिस्टारनि थाखाय जागोन मानो होनोबा बिनि खर'खौ माने जरायदोंसो नामा गुबुननि लेथ्रा बडिजों माने फेसबुकाव भाइरेल जागासिनो दोङो बे सिस्टारनि फट'गा मानो होनोबा माने ओरैबायदि लेथ्रा फटक बेखौ गोबाङा शेयार खालामगासिनो आरो टाइटेलाव लिरना होदों माने बियो शर्ट मुभि खालामनाय एक्ट्रेसखौनो बुंजागोन बियो माने ओरैबायदि गाज्रि गावनि बडिखौ ओरैबायदि देखायदों होननानै माने शेयार खालामदो दा बिनि थाखाय गोनांथि जागोन बै सिस्टारनि थाखाय नैबे भिडिअ'आ जे नों नंगौना नङा नैबे भिडिअ'खौ नायनानै गावनो फोरमायथि होनो हागोनखि आरोना माने खर'आ बै सिस्टारनि इनिफ्राय बडिया रियेल ना फेक आंबो मिथियाखै दा बिनिनो बागै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों मोनसे नङा मोननै आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोनसे आपडेटखौ आं होलांग्रोनोसै माने फार्स्टआवनो इनिफ्राय नैबे सिस्टारनि बागै बे रायलायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ওই স্কুলত ধরা পড়ছি আছো না এই 2টা বজাত চাওক ৰাইজ ধরা পড়ছি ক্যামেরা কর সব ক্যামেরা কর স্কুলত ধরা পড়ছি কেমেৰা কৰিলে কথা নাই ওই স্কুলত ধরা পড়ছি আহি আছে তাকে ৰখি আছো এটা স্কুলৰ মাজত ছাড়া মাকসুদাই স্কুলৰ মাজত ৰখি কথা ভালকে কবি এই কাইতলত ধৰবা আহে 2টা বজাত স্কুলৰ মাজত ৰখিবি নেকি তই স্কুলত কাইতলত ধৰবা আহে হা কোন দুটা টেঙা খাইছে ওই কথা ভালকে কবি সুদ মারানি এনে ভালকে কবি কথা লোক আছে গেট লোক আছে নে কওকচোন ডাঙৰ কথা ক'লো মই লগ ধৰবা নাই তোক ভালকে কৈছো তুই ভালকে কথা কবি মনে কর টাকাটা আমরা নকবি কি হৈছে আৰু বিশ্বাস নকৰে এটা বিশ্বাস নাই এতে কিয় লগ কৰি আছো এতে আৰু মানুহবিলাক স্কুলত আৰু বেছি বয়া দেখি প্রগতি কথা কথা না যায় সেইটো হয় কিন্তু ভুল কথা পূজা বলত তুমি লগ কৰা আমি আহিলে ন তুমি দুইজন আহিছো তোমাৰ লগত দেখাক ৰখি আছো পূজা কলত লগ কৰবা তুমি তাকেতো তাহোন ফোন কৰিছিলো তাহোন দেৰি কৰি আহিম বুলি কৈছে আমি আহিলোৱে নাই আহি এতে কিয় তুমি ঘৰত যাব পাৰা ঘৰত আপি আপা বেলেগৰ আৰু আমাকে উল্টাকে দম দিছে আছো না আপি তো ধৰি দিলো বলে খানা কথা নোলোৱা এই নহয় দেই এই 2টা বজাত স্কুলত তালা লগোৱা আছে বাইদেউ হয় স্কুলত अब्ला नोंथांमोना नुखाबाय आङो मोननै आपडेट लाबोदोंमोन नालाय फार्स्ट मोनसे आपडेटखौ होग्रोनाय जाबाय बेयो माने बिदिनो हमजानाय आरोना स्कुलाव थांनानै माने टिउसनाव थाङो बेबायदिनो हराव माने 2टासो बाजायाव बे सिख्लाखौ आरो सासे सेंग्राखौ बेबायदिनो लोगो मोनदोंमोन दा मा बुंबावनो आरोना जोंहा बर'बाबो आसामिसबाबो माने हमजानाय जोंनि लाइमोनफोरखौबो बुंनो हाला माने गुबुन लाइमोनफोरखौबो बुंनो हाला दानि जुगाव बेनोसै आरोना बुंनायाबो जोंनाबो गोरोन्थि जागोन मानो होनोबा गासैनाबो साननाय हनाया बेलेग जालांबाय दा बुङाबाबो ओरैबायदि जायो माने बिमा बिफायाबो माने मान सन्माननि बाथ्रा दङ नालाय बेनिखायनो गावनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो एसे बुजिनानै माने गावनि दिमागखौ बाहायनानै खामानिफोरखौ मावनांगौ आरोना माने बिमा बिफाया स्कुलाव खेदाय हरो सानफ्रोमबो माने मोजां जाथों होननानै दा बेयाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जुदि बेफोरबायदि स्वभाबखौ देखायोबा बिमा बिफानि माना मा थागोन फरायहोनायनि गुन माना मा थागोन बिमा बिफाया लासै सोंजागोन आरो गावनि लाइफआवथ' धंख' जाखागोन सेंग्राफोरना जानाय नङा सेंग्राफोरा माबा मोनसे भाइरेल जायो माबा जायो केमेरायाव नुयो जेबो जाया बैफोरबायदि सिख्लाना लाइफआ बरबाद जायो खायफा मानसिया सहायनो हायाबाथ' बेबायदिनो थैयो माबायो गोसो थोनायाबो जोबोद इम्पर्टेन्ट साननो गोनां बाथ्रा मानो होनोबा गोसो थोनायाबो मानसिनि जिउखौ मालाबा टाइमाव खैफोदाव लाबोयो आरोना ब्रेकआप जायोबा बेबायदिनो हमजायोबा माने लासिं जायोबा गोबाङा जिउ खोमाना लायो आरोना बेफोरबायदिनो दा बेनोसै मोनसे आपडेटआ आरो बै सिस्टारनिखौ आं मा बुंबावनो सिस्टारा भिडिअखौ नायना लाबानो जाबाय नोंखौ सोरबा फेक खालामदोबा एबा फेक खुलिदोबा नोंनि एकाउन्ट बेफोरबायदि गुबुननि बडिजों नोंनि मोखांखौ एबा नोंनि खर'खौ जरायना होदोंबा नोंथाङा एक्सन लानो हागोन आरोना बेफोर मानसिखौ
आंबो फेसबुकआवसो मोननाय जादों दा नोंथांमोना साननो नाङा जे बेनो बेफोरबायदि माबा खालामनानै भिडिअ हगारना दोननानै बेफोरबायदि साननो नाङा आंबो अलरेडि फेसबुकआवसो मोननाय जादों बे पिक्सारखौ नोंथांमोना नायनो हागोन मानो होनोबा सोरबा बेबायदिनो फेक थायो नालाय भिडिअ बानायनायाबो जोबोद गोनांथिथार सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनायबो मानसि थायो मानो होनोबा नंखाय दायाव बेफोरबायदि खालामनायखौ जोबोद एक्सन लानो हायो माने नंगौखौसो माने खालामनो हाया आरोना दा नंखाय दायाव जुदि आंखौनो सोरबा प्राइभेट लेथ्रा बायदि बडियाव आंनि खर'खौ जरायना होबा आंबो बुंनो गोनांथि जायो आंनि फेमिलियाबो लासिं जागोन आंबो लासिं जागोन बेनिखायनो सोरनिबा लाइफखौ सोरबा नंखाय दायाव बरबादबो खालामनो हागौ बेनिखायनो सिस्टाराबो जोबोद इम्परटेन्ट नैबे भिडिअखौ नायदोबा आरो नोंथाङा नंगौना नंला आं बुङा दालाय बे भिडिअनि गेजेराव नोंखौ नंगौ होननानै बुङाखै आरो नङाबो होननानै बुङाखै दा नोंथांनि सेरावसो आं भिडिअखौ बानायदो जे नोंथाङा नङाबा नैबेखौ पिक्सारखौ नायनानै ला आङो जि थाम्बनेइलाव होदोंमोन नोंखौ ओरैबायदि मानसिफोरा माने शेयार खालामगासिनो आरोना फेसबुकनि गेजेरजों दा कमेन्टखौ मा बुंबावनो फेसबुकनि गेजेराव गोबां कमेन्ट फैदों माने गाज्रि एक्टर एक्ट्रेसफोरा बिराद गाज्रि जाबाय होनना बुंदों आरोना आंथ' बुङाखै गोबां मानसिफोरा कमेन्टजों बुंदों माने सर्ट मुभि खालामनाय मानसिफोरानो जोबोद गाज्रि जालांबाय रावखौबो एक्टर एक्ट्रेसखौ फोथायजाला होनना बुंदों बेफोरबायदि कमेन्ट फैदो नाथाय आंनि बुंनाया मोनसेल' माने गासैबो एक्टर एक्ट्रेसआ गाज्रि जाया 100%नि भितराव 50%आ गाज्रिबा 50%आ मोजां थायो ब्रादारमोन सिस्टारमोन रावखौबो नाम लानानै बुंनो नाङा जे एक्टर एक्ट्रेसआ सर्ट भिडिअ खालामनाय एबा सर्ट मुभि खालामनाया आरो दंबावोसो गोबां बाथ्रा बुंनो गोनांबा आं बुंथ'लायला आरोना गोबां भिडिअनि गेजेराव बुंबोगासिनो थायो माने सोर मोजां सोर गाज्रि जोंबो मिन्थिनाय दोङो जोंनावबो साननाय दोङो नाथाय जों रावखौबो नाम लानानै बुङा सोर गाज्रि सोर मोजां होननानै गाज्रिया माने रावखौबो जों पार्सनेल खोथाखौ बुंनो हाया मानो होनोबा गोरोन्थिया गासिनाबो जाया नङा नोंनावबो सानसे गोरोन्थि जागोन आंनावबो सानसे गोरोन्थि जागोन दा बे गोरोन्थिनि थाखाय जोङो सोरखौबा साजा होनांगौ सोरखौबा बिनि लाइफनि थाखाय माबा मोनसे खालामनांगौ बे गोनांथार नङा गासैबो मोनथिना लानाया मोजां माने गासैबो बुजिनाया मोजां दा खायफा गामिफोराव ओरैबायदि दोङो मोनसे माबा मोनसे गोरोन्थि मावोबा ओरैबायदि साजा होयो दा बेखौ आं गाज्रि मोनो आरोना माने मोनसे गोरोन्थि मावनायखौ निमाहा जायो गासैबो बुजिना थानांगौ दा खायफा गामिफोरावबो आं नुयो आरो कमेन्टफोरावबो नुयो ओरैबायदि साजा हो बेखौ गामिनिफ्राय होखारहर माबाहर दा बेफोरो गोरोन्थि सिस्टारमोन ब्रादारमोन गोरोन्थिया लाइफआव गासैनाबो जायो बेखौ खनसे निमाहा होनायासो जोबोद गोनांथि बाथ्रा जायो 100%। दा नोंथांमोना सोरखौबा बुङो ओरैबायदि खालाम दा दाया मावगोन सोरबा आरो बैफोरबायदिखौ होगोन सोरखौबा साजा दा मुस्लिमफोरा बर'फोरखौ लाना खारगासिनो दङ बेफोर मुस्लिमफोरखौथ' जोङो जेबो खालामनो हाया बर'जों बर' माबा मोनसे एना एनि फिसा दाय मावबानो माने ओरैबायदि साजा होयो जोंनि बर'फोरा बेफोरखौ मा बुंगोन सोर बुंगोन बेफोरखौ जों बुंबा गाज्रि मोनगोन मानोना जोङो जेबो गिदिर मानसि नङा बिटिआरनि जोङो जेबो खामानि मावनो हाया जोंथ' फिसा इउटुबार बेफोरबायदिसो जायो दा जोंखौ बुंबा गाज्रि मोनो मानसिफोरा बेनिखायनो जोंबो बुंनो हाया आरोना भिडिअनि गेजेराव जों जि बाथ्रा बुङो माने मोननैसो बाथ्रा बेफोरखौनो साननानै बुङो सोरबा गोरोन्थि मावनाय सोरबा मोजां मावनाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो आरोना दा गोबाङा गाज्रिबो कमेन्ट फैयो जोंनि नैबे भिडिअफोरखौ नुयोबा ओमफ्राय मोजांबो कमेन्ट फैयो दा बेखौ जोङो जेबो साना आरोना जोङो नायनानै थायो गाज्रि हरबाबो जोङो गावनो दुखु मोनना थायो ओमफ्राय मोजां हरबाबो जोङो जेबो रिप्लाय हरा आरोना दा बेनोसै लोगोफोर अब्ला दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बेखिनियावनो आरो सिस्टारा भिडिअ नायदोबा आरो सोरबाफोर सिस्टारनि गामिनिबा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो हागोन मानो होनोबा सोरबा फासायनाय मानसिबो थायो सिस्टारा दायनिगिरि नङाबाबो सोरबा मेगन देरो माने एसे जौगाबा जोंहा बर'जों बर' मेगन देरलायनाय होननाया मोनसे दोङो नालाय मानो होनोबा गुबुनजों गुबुन मालाय एसे मोजां थालाय जोंना बर'जों बर' माबा मोनसे देरहायोबा माबा मोनसे जौगायोबा मेगन देरनाय होननाय मोनसे थायो दे होमबा दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन हमजानाया डिटेल्सखौ आं बुंथ'लायला मानोना मा गामिनिमोन सिख्लाया मामोन सिख्लायाथ' आसामिसखा अलरेडि मिथिखाबाय नोंथांमोना आसामिस रायज्लायनायावनो बर'फोरा हमनाय आरोना माने बर'नि गेजेरावबो बेफोरबायदि जायोबा बर'आ हमखागोन मानो होनबा बड'लेण्डआव जुदि बेफोरबायदि खालामनानै बिटिआरआव फैनानै जुदि गाज्रि मावोबा बिटिआरआ बदनाम जागोन बेनिखायनो हमनाय जादों आरोना दा होमबा बेनोसै नोंथांमोना नायनानै लादो बेनिफ्राय बै सिस्टारनि बागैथ'
बुङा बाथ्रा गैला माने नंगौना नङा फेक ना रियेल आंबो मिथिला माने आंबो बुंला आरोना आं जास्ट आपडेट होनाय जाबाय फेसबुकनि गेजेरजों नुनायखायनो दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय